Basumatari Award for Best Feeling. Teribisa Basumatari बिथांनि जोनोमा आथिखालनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय रौमारि ओनसोलनि खाग्राबारि गामियाव 1961 मायथाइनि 5 मेआव जादोंमोन। बिथाङा सासे राफोद फावखुंगुर, मेथाइ सुजुगिरि आरो रोजाबगिरिमोन। बिथाङा 2019 मायथाइनि 1 फेब्रुआरि खालाराव रुंसारि जालाङो। The nominees are नोंथाङा बे खेबसेनि थाखाय आंनि गथ'खौ निमाहा होदो सार। आं नोंथांनाव आखाइ खबजोबनानै निमाहा बियो सार। निमाहा खोनासं बरे, नोंनि नोंसाखौ जुदि मोजाङै लुबैदोंब्ला जोंनि पुलिस स्टेसनाव थांनानै सारेन्डार खालाम।